अमा बेदरजों थास' फुजिजों लोगोसे दै होनानै रुबाय थानोसै। अखा हादोंहाय लोगोफोर, ओमफ्राय नै खोनादोंना खोनायाखै? नै दामनायखौ खोनाफैगासिनो जोंहा नै बिटिसि अफिस खाथियाव नालाय। फाइनालि लोगोफोर आंना थारुनजों अमाजोंआ मोनबाय। नै जाथारनोसैबो। जि अखा हाबायहाय गोसोम गोसोमनो। ओमफ्राय जोंहा नै हाग्रामा सारनि दिनै समायखिरा दंना, दामख्रावदों नै खोनाफैजोब्बाय केमेरायाव। हेल' लोगोफोर, मादैया जानोसैलाय गुदुं गुदुंनो अखा हानायजों ओंख्रि ओंखाम गुदुं गुदुंजों जोबोर मोजां। मालाय गावनि बोथोरखौ होसोदों। आसिन कार्तिकआव दालाय अखा बार हाया होमबा, बेबायदि। ओमफ्राय ओंख्रिया थारुनजों अमाजों। नैहाय जोंहा बिटिसि अफिस खाथिथार नालाय न'आ, ओमफ्राय जोंहा एनाउन्स होनायखौ खोनाफैजोबो। मैया बेरायहैखांबाय खाबाय आङो, दिनैहाय सोलाबा नालाय दखान हैनांगौ, ओमफ्राय खोनाफैजोबो दे। जानोसैलाय लोगोफोर, नायलांदोलाय नोंथांमोनहाबो। गुदुंथारहाय थारुन अमा एकदम लुगैनाया हाथारला, ओमफ्राय गुदुंथार। दाउमासार थास'। आयौ गुदुंथार। गोसोम जाजोब्बाय। हानायनि हानाय बुरजा हाथारबा ना मोनगौमोनलाय, फुख्रिनिफ्राय गनाय। औ गोजांलायबायलै बारा। जोंहा आदैया बाहाय गेस्ट हाउसआव डिउटि दं नालाय, ओमफ्राय बाहाय फुङावनो 6टायावनो खोन्थाहरबाय टिभिआव मानसिफ्रा सफैजोबनानै दं जाहैदों गोजान गोजाननिया। गोजान गोजानना हरफ्राव खारदों खोमा।
Gaला गुला जाजोब्बाय थारुना आमथामथामफ्रा गुदुं आरो गुदुंथार आयो हायाव नुलायखो दाबो सुवा बानलुबो गोसा गुदुंबो भिडिअआ गोलाव जायो लोगोफोर बेखौ आं हारसिं जानोसै बाय बाय